खुलुमबाय आं थुनलाइ नार्जारि आंनि गामिया गेलागुरि आंनिनो गामिनि माखासे खामानि मावनानै जाग्रा गोरिब नखरनि मानसिफोर दङ दिनैथ' लकडाउन टाइम दा बिसोरो खामानि मावनो मोननाय जायाखै बेनि थाखायनो जाखिनि हायो आङो एसे हेफाजाब बा अनसुंथाइ होनो सानदों आं दिनै बेसेबांबा गोजान दाबसेयावसो दङ दाबसेयाव थाबाबो आं आंनि नखरनि मानसिफोरखौ बुंनानै जाखिनि हायो आं बुरजाथारबो हाया जाखिनि हायो बेखिनिखौनो होनो नाजादों आंनि गामियाव 53 नखरसो दङ खामानि मावनानै जाग्रा बिसोरनो होनाय जासिगोन दा COVID-19 एबा लकडाउन जानाय टाइमाव बयबो बासिनानै थानांगोन बे गिथावना कर'ना भाइरासनि थाखाय बयबो न'आवनो थानांगोन होमबासो जोङो COVID-19 निफ्राय बारग'नो हानाय जागोन खुलुमबाय।